नोंथांमोननि हारिमुवा एसेबां मोजां मोसानायनि गेजेरजों नोंसोर गावसिनि मावनाय दांनाय आखुथायखौ दिन्थिनो हायो एसेबां मोजां नोंसिनि हारिमुवा बेबायदि होननानै जोंखौ गुबुन गुबुन हादरनि मानसिफ्रा बाखनायलांदों बेबायदिनो जोंनि बर'नि मोनफ्रोमबो मोसानाय मोनफ्रोमबो रोजाबनायाव जोंनि बर'फोरनि आसार खान्थि आखल आखु धोरोम खान्थि गासिबो हाबजोबनानै दङ दा बेखायनो जोंनि बे हारिमुखौ जोङो जेसेबां गुवारसिनै फोसावनो हागोन एसेबांनो जोङो जोंनि बर' हारिया बुहुमाव सिनायथि मोननो हागोन दुलाराय बर' फरायसा आफादा थुनलाइ आफादा बर'नि सानसुमैफ्रा जे बुंबाय थायो जे जोङो बर' हारिखौ मास्टार रेस हारि हिसाबै दानांगौ गेरेमसा हारि हिसाबै दानांगौ गोग्गोम हारि हिसाबै गायसननो नांगौ होननानै दानिया जोङो जाथिखौ गेरेमसा दानो गोनांब्लाथाय जोंनि हारिनि सोलोंथाइ राजखान्थि रांखान्थियारि गेलेनाय समाजखान्थि बेफोरजों लोगोसेनो जोंनि हारिमुखौबो जोङो गोजौआव लांनो हानांगोन अब्लासो जोङो जोंनि हारिखौ गेरेमसा होननानै बुंनो हागोन दा बिनि अनगायैबो हारिमुवा जोनोम जायो जों समाज दानायाव रायजो जानायाव सोमजिनाय माखासे जाथाय बिजाथायफोरखौ लानानै दा बर'फोरनियावबो बेबायदिनो माखासे मेथाइफोर दङ जों बर'फोरा रायजो जानाय समाज दानानै रायजो जानायाव जोंनि गेजेराव सोलिबाय थानाय माखासे जाथाय बिजाथाय बा बेफोरखौबो लानानै जोंनि बर'फोरनियाव मेथाइनि जोनोम जादों हारिमुनि जोनोम जादों दा जेरैहाय गोदो जोंनि आबौमोननि दिनावहाय जोङो मेथाइ खोनायोमोन माबायदि मेथाइ जादे सासे जोंहा आयंआ जे लावथि लानानै दंना गस्ला गिन्जि गुफुर गाननाया बिसोरनि दिननि मेथाइ आरोखि बियो बिसोरनि दिनाव माबायदि मेथाइ रोजाबदोंमोन बिसोरो खार खार सालि दिनै नों खारलां आंनि न'निफ्राय नोंखौ लाबोनायनिफ्राय आइ आफा बिदा फंबाय आंखौ सोया जाबाय आइदै सुहामि दाबुसै आंखौ मोदोम आथिङाव जोब्बाय नोंथांनि साजा होनाया थारमाने बे आयंमोननि दिनाव आबौमोननि दिनाव हिन्जाव बुनाय नेम दंमोन बिसोरो खेबसेबाबो बुदों आरोखि हिन्जावखौ आरो बेयाव थानाय बे मादै मोननाय एसे बे खर' मोननायफ्रा फिसाइजों खनसेबाबो बुजादों बिसोरो बुजायाखैसै बुजादों